아니 바라타니 이거 나이카건 이거 수학은 라몽 마르틴 고라정동 마르틴 고 수레시진 다이레트 그타 마르틴 고등 수유 저희 마스터 하는 거 수유 나이 비티베 이건 나크루건등 암브레 부스트와 자등능에 마 서정버서 타나네 마마린다우등 마마마등 능에 이자등을 봐 정도 엔트리에 파래가신다고 놓고 니샤오 기타오르데 기타오르데 정네 सोरनो माखौ खिन्थानो माखौ मा खिन्थानांगौ 마 기타르가 능에 부스트도 정 리베디 정 솔리에 리베디 솔리에 우묵 우막 이디 힘브라 능 엔지 카랍소 능이 누와는 우빈브라 루등 우빈브라 마등 베가시 세즈바니 누와 능 우빈브라 카미딩 마동 능하는 사크리 보면 나와 बेखौसो नुबाय आरो आदैनिफ्राय 비바딘 셰프랑건브라 정부 जोंखौसो नुबाय 비바딘 나길랑건 ओमफ्राय नोंसोरो बिदिसो जोंलाय मा मावदों सोरनि मा मावदों जों डेम'क्रेसि हिसाबै नोंसोर इलेक्सन गेलेहोनो हाया दावराव खालामनो नागिरो आं नोंसोर डेन्जारास मानसि खबर मोनदों दाथ'गाय नोंसोर सेल्फिस खोथा बुंब्ला जों मानिया आंथ' गावबागाव मावदों गावबागाव सिरि जादों आं बिदि खालामाखै ना र' बैयाव माबायाव गसंना जानानै दङ दे चेलेन्ज खालामदों मोजाङैनो आरोबा खालामाला हायमानि आंथ' मिथिया आदै आंथ' बेफोराव इनभल्भबो गैया आंथ' गावबागाव सिरि मावदों सिरि जादों दुम्बुर बाजार साइडजों दावराव जादों मोजां सलिला डेम'क्रेसि हिसाबै नोंसोर सलि आंथ' बेफोरखौ गावबागाव थांथों गावबागाव फैथों मा डिस्टार्ब ओमफ्राय बिदि डिस्टार्ब दाजाथों जाहाथे नोंसोर गावखौल' नायनानै पकेट खरसा खालामनानै जों बहानि थानांगौ नोंखौ नायनो थागोन नामा जों आंबोथ' दावराव खालामखायाखैना आंलाय सोरजोंथो थादों रावजोंबो दावराव खालामाखैना आंथ' गावबागाव सिरि मावदों सिरि जादों गावबागावसो आंथ' बेफोराव खबर मोनबाय मास्टार माइना नोंसोरनो दावराव खालामदों बिदि खालामनो नाङा आं बिदियाव गैयालै आदै नोंसोरनो मिथिखायो मास्टार माइना खालामनो गोसोला ओंखारबोदो जोंजों आं बिदियाव गोसो गैयालै आदै आं रावजोंबो नों बहानि जों मिथिजोबगौ खिन्थु बिदि दाखालाम डेम'क्रेसि देश पलिटिक्सआव गेलेनो हो आं बिदिखौ मोजांबो मोनखाया आं बिदियाव इनभल्भबो गैखायाना नोंसोरनो गोरलैनिफ्राय नुबोनाय माथो आंखौ आं दावराव दावसियाव गैखायानो गावबागाव मावो गावबागाव सिरि जायो सोरमोन सोर थिना नोंखौ माखौ रागबो नों बुं नों सोर थिना नोंखौ नोंबो बारा बैसो जागाय फैसा मोनला नों जेरै धलायबायग्रासो जों बिटिसिखौ लाबोनायसो खोनासंनाय देलाय नों खोनाहर बेखौथ' मोजां खोनाला नों जों रेसपेक्ट होखायोब्रा आदै नोंसोरखौ नों मोजां खोनालाहर बोराबाय ब्रेन बोराब्ला एसे गाज्रि जायो खिथाहरना लाहर बोरै जादों जों समाधान खालामगोन नोंबो जाहाथे जाया आं बिदियाव जेबो गैयालै आदै आं इनभल्भ गैया बिदियाव जेबो मार्टिना सोर बहानि एनडिबि मा अरिजिनाल मोन नामा बेलाय मार्टिननि नोंनि नाम फैदों नों बहानि फैसा मोनलानो जायो नोंसोरा जाथिजों आन्दलन खालामनानै लाबोनानै बिटिसि थयारि खालामनाय जों आं बिदियाव आं बिदियावथ' गैया दावराव दावसि जों थैयाखै दाबो लोगोनो मिथिबाय जों रावखौ पृथिबिखौ गिग्राबो नङा आं बिदि दावराव दावसियाव इनभल्भ गैयालै आदै नोंसोरनो नुखायो माथो नोंसोरनो बिटिसि गारना खारनांगोन नोंसोरो मिथिबायना नोंसोर हनजोबगोन थन्न मिथिबायना नों जाथा दाखालाबाय गन्दल खालामनो नाङा आं बिदियाव गैयालै आदै खिन्थु बेयाव जों दं जों लाबोनायनिसो खिन्थु नोंसोर मा चाहता बे दुमब्रु बाजाराव मा जादों आं गैयालै आदै बेयावहाय
दंला जोङो नांगौ बेखौ आंलाय नोंखौलाय मानो थगायनोब्रा बिब्दिखौलाय आं गैया बिदियाव गैया मबानि मार्टिन बि मार्टिन बा बालासानि नामा बहरनि म साइसलै बेखौ सुगाजों खालामदोंमोन मिथिबायना आं गैया आदै आं बिदियाव गैया बेखौ गोगोमजों गाबोन बाजाराव बे स्टाफ दाख्लाब फरथिया फालतुखौ बाहायना नोंसोर मा रोंगौ मोनदोंमोनलाय सोरनि मा बेखौ माबायदि मानसि बियो सुवारगासा नों मार्चिनि बेरायनो जै मोनबा दोगोन ओमफ्राय मा गन्द' खालामदों नोंनि सिमायाव मा गन्द' खालामदों नोंनि सिमायाव आंनि सिमायाव थाङाखैनो आं गैयानो ना बे दंब्र बाजाराव नोंसिनि बंस' मा सोर बे अबेनि माबाया नायगोन बेखौ आं गारि बिदियाव गैयानो बुफायदों नोंसोर जौ थांना नायबानो लोंहोनानै जायोना नोंसोरो थिखा होजोबगोन बेखौ मिथिबायना थाल मोनदों नोंखौ न'आवनो सिखागोन थाल मोनदों नों आंथ' खेला गेलेदों गैयानोना नोङो बेयाव थोद जों सिखायो बांद्रायला मोजां डेम'क्रेसि देश मोजां इलेक्सन गेलेयो बे ओरै दावरा खालामदों मिथिबाय आं खिन्थु खालामाखै नै आदै जुजिना आं जुजि गैयानाबो जुजिना जुजि नोंखौ लावा ससेबो ओंखारनाय नङा सब गांसोखौ नोंखौ मिथिबायना आं नोंसोरखौ बिब्दि होननानै एथ' रेसपेक्ट होयो मानि जों माने दिब्राना पागल जादों दिनै बाल नों जेराव नोङो बिटिसिनि हाखौ फांना जाग्रायावसो दं नों बैयाव नुवा मबाइलाव नुवा नामा नों खि सरके बाजौ थानो दादा जों खालामाखै दासिम नायगासिनो दं जेब्ला नांगौ एक सेकेन्डआव दाउ होगोन मिथिबाय दे गाबोन मोजां रायज्लायगोन दे आदै दे मिथिबाय एक सेकेन्डआव जा आं जै उसुमबाय नोंखौ बासाय आं मिथिबाय दे गाबोन मोजां रायज्लायगोन आदै दे खोनाबाय दा बैयाव मा नामलै दहाय मा गन्द' जादों बै माबायाव बैयाव बिमा बारनानै आं मिथियालै आदै बेफोरखौ आं बिदियाव दा गैयाबो माबानि बे बालासारनि सोरमोनलाय मा नाम बे माबा सिखावा मना लाग्राया जाखाव सोर बे लिंबो ओरै लिंबो जों होनो आं जों मिथिया दा आदै थांना आं बिदियाव हैनोसै गैया नै नामा अर्दार हरदो नों जाखावना सोर मार्टिन न'आवबो हुलुस थुलुस खालामदो नै गारि थांनायसै सिन नाम्बार कफिसिबिलाव गिग्रा जों मिथिबाय इलेक्सनाव गेलेला मोजां गेले बोरै थुला दागेले खामायानो जा आं मानियो खिन्थु ओरै दाहाबसन दै आं बिदियाव गैयालै आदै नोंसोरनो मिथिखायोना आं बिदियाव गैया खिन्थु जों सुना खाग्रासो आं डाइरेक्ट मिथिखायोना गारि मटरसाइकेल सुना खाग्रासो बिमाखौ मोनदों नोंसोर आं फाननानै जाग्रा बिदिसि फाननानै जाग्रा ओंखारदों नामा आं बिदियाव गैयालै जों आदै थै होनानै नोंसिनि लाबोग्रासो नोंसिनो खिन्थु नुखायोना नाय खिन्थु थै होनानै लाबोग्रा आं नोंखौ मालाबा रेसपेक्ट होआलासे थाफैदों नामा आं बिब्दि होननानै जों रेसपेक्ट गैया होखायोना रावबोनो मार्चिन दाखौ सुथायनोसो नामा मिथिबायना मार्चिना माबानि बालासानि बेखौ नायखागोन बेखौ सुखागोन लामायाव आं गैयाबो आदै बिदियावहाय आं जाहैबाय मोजां मोनखाया दसजन गुन्दा दं नै आं अर्दार होआखै नोंसोर खिन्थु मोजां मिलायला माने ओरैहाय नोंसोरो माने बे दंबुराव सुबानो थोनदोंनो आंथ' थाङाखैबो आदै आं थाङाबो बेयावहाय आं पलिटिक्सआव ओंखारखायाखै दामानि खोनाफैदोंलै नोंनि महराबो ओरैहाय होननानै बे आं खिन्थु गैया दाखालामदे मानसिफोर आं बिदियाव गैयालै आदै नों दांसोबारिनि दा नों मैयानिसो खिन्थु दाख्लामथ' नों आं फैगोन थाङालै आदै नोङो आं बिदियाव मिथिबाय गैया जों आं ओरैनो बिदियाव दं गैया आन्द्रिया थैथ'वाखै मिथिबाय नों बायदि हौवाखौ जों ओरैनो फायथंग्रासो जों मिथिखायोलै आदै आं गैखायाना मिथिबाय ओंखायनो आं जों बिदियाव इनभल्भ राजोङाब्ला जाखाया जों पुलिसबो गैया जेलबो गैया खिन्थु बिदियाव दा थांनाङा आं मिथिबाय थाङालै आदै आं थाङा नोंसिनि मिथिखायोना ओमफ्राय बे माबा सोरमालाय मा नाम बालाजारनि गुन्दाया बे माबानि मार्टिन खिथाहरदो मार्टिनखौ आं बिसोरजों मार्टिनाखौ कन्टेक्टबो रायजों गैयालै नोंखौ रायजों आदै मार्टिनखौ रायजों दं मार्टिनखौ सुनायसै जों डाइरेक्ट खोथा मार्टिनाव जों सुयो 6 मास देरहानायनि उनाव सुयो जों नायदो थैबाय खिथाहर
खौ आंथ' कन्टेक्टबो गैया आदै इसोरजों जों सोलारानो थानांगौआ दंखांग्राया खथा खथा माथो बेखौ गावनो सुस्राखायो जे ग्रुप दंखायो होखागोन एक्सिमा एखे माने बंमादाराव खामानियाव नों जार जे जिथा गेलेया मानोबो दाथां नों 10 थाखा मोना बर' हारिखौ फानग्रा नामा नों 10 थाखा मोनला नों बर' हारिखौ फानग्रा नामा नों आं बिदियाव गैयालै जों बिराद खस्थ' खालामदों बबे गियान फेरेंगा जों फेजेनदों बबे गियाननि माबा जों फोरानगासिनो दं फैसा गारनानै ओरै ओरै खालामगासिनो दं जों फोरानदों जों एखे जों हाया फुरथि जों हाया जों बेखौ पलिटिक्स पार्टिजोंसो फेजेनगोन बेखौ होमबासो जों मिनिस्टार जागोन बिदि खालामनो जों दा जुदि खालामा जाला जा खिन्थु हेर' दावराव खालामदे दावराव माथो नोंबो सापर्टनो आं बिदियाव गैयालै आदै नोंसोरनो दावराव मिथिखायो सापर्ट दंब्ला खिथाहरना लाहरदो नोंखौ नायनोसै जोंबो आं बिदियाव इनभल्भ गैया आं थाखाया बायदियावहाय आं गाबोननिफ्राय मोजांबो नोंखौ मोनखाया 20 बिखौ जन बेंहोना नोंखौ बुखोहरजोबगोन आं मिथिबायना खेला मोनदा बिदि लुबैयो नोंसोरो हा आं बिदियाव इनभल्भ गैया आं मोजांबो मोना बिदिखौ दिनै दावरावनि नाम फैदों मानसिफोरनि बुंलाबायनायसो मावो हाब्रु जोंथ' बिदि खामानि जाथ'वाखैमोन दासिमाव खिन्थु नोंनिया माबायदि फैयो बदनाम आं गैयालै आदै आं बिदियाव खिन्थु दंला दं होन जों गिलाया इब्रहाय आंलाय नोंखौलाय मानो थगायनो बिबथिखौलाय नोंलाय आंनि बिबथि असे बायदियानो मानिनोबो लानो हाया आं मानिनोबो लानो हायो आं बिदियाव गैया नोंसोरनो नुबोखानाय माथो गोरलैनिफ्रायनो फैसा खामायनानै जा खिन्थु सिथारनायाव जों दं मिथिबाय आंथ' जों गावबागाव मावो गावबागाव सिरि जायो रावजोंबो इनभल्भ गैया सिथारखायो जों मिथिबाय एलिगेल मोनला बे गाबोन मोजां रावखौ फ्रिबो गैया जेलाखौलाय 2 मास जाना फैगोनब्रा दे ओमफ्राय बिदि खालामनो नाङा नों मा बे माबायावहाय नों सापर्टार दंलायनो बैयाव बबेयाव दुमब्रु बाजाराव थौ सोर दा होनलाबायदों थांलै बाबु नों बायदि हौवायाखौ जों नायनानै जों फुरायनानै दं मिथिबाय केरेला दं जोंनियाव आं बिदि दाखालाम आं नों बबेसो बिदियाव माने गैया नों आं अबाव बिदियाव गैया दं था खिन्थु नांखा जों नोंनिफ्राय जोङो नांखा नों देश बासायग्रा नंखाया बिटिसि बासायग्रा नंखाया खिन्थु ओरैनो सोरमोन खिथाहर आं गैयालै आदै आं मिथियानो आं माबा जेराव बेलै गैयानो आंलाय बारगारनि बोरैथो माबाया मिथिगोन खानाय गोलाव मारसिन दंलायनो आंथ' मिथिया बिसोरजों आं गैफायानो कन्टेक्टआनो गैया आंलाय बोरैथो ओमफ्राय मिथिनांगौ बे माबा जाखाव दंलायनो बेखौलाय आंलाय बोरैथो मिथिनांगौ आं बिसोरजों रायज्लायानो दान्दा दंलायनो बेलाय अबाव थानांगौ बे दानिल' नंलाय बेरायहैदोंसो बाहेरायावसो गुन्दानि खालामना मोजां खालामना जा सलि बेनो जों इउफ्राव चेलेन्ज खालाम जों मिथिबाय बिदि दावराव खालाम दै गैयालै आदै नों आंखौ खिन्थु मेगनाव नुफैदों नामा सौनानै दावराव मिथिबाय हो जों आदै आं बिदियाव आन्दलन थाफेरदों खालामनानै नामा फाग्ला मालाबा जानाय मानसिसो जों दावराव खालामा बिदियाव दाथा बदनाम नों अबाव खामाय आं गैयालै आदै बिदियाव आं इनभल्भ जाखाया नोंसोरनो नुखादों माथो उन्दैनिफ्रायनो माथो फेरेंगा थाफानानै मावखुंग्रियाव नोंसोर माने बिराद माबा गुन्दा देखायदोंनो नोंसोर मावखुंग्रिनि मा गुन्दा बोरै जानो लुबैदों मा दं मा गैया नोंसोर बिजिना मिजिना नोंसोर 10 बोसोरनि मानसि 20 बोसोरनि मानसि आन्दलन खालामा मोननाय नोंसोरनो नुखानाय माथो आं उन्दैनिफ्रायनो आं बिदि जा दावराव इनभल्भ था जाफेरदों नामा मालाबा दाख्लाम दलद थाक फैसा खामायनांगौ खामानि जाला जा खिन्थु बदनाम दाखालाम आं माला नोंसोर सोरखौ जेनिफ्राय बदनाम गोजौआव थां खालामखो मिथिबाय आं माला सोरखौ बदनाम जों खालामखो फाग्ला जानांगौला लगेलावसो लामायावबो होग्रासो जों बिफानि सोर खिन्थादों आंखौ दं होननानैलाय आं गैयाना बिदि जागासिनो दं दे गाबोन रायज्लायगोन आदै दे गाबोन कल हरगोन आं सोर दं खाथियावलाय सोर दं खोनाखाबाय आं आदै खोनाखाबाय आं नोंजों सोर दं मा खोनानो नोंजों मा सोर दं खोनानायलै नों मैयानि दे आं जोंसो गाबोन नोंजों आन्दलन लाबोनाय नोंजों बाव फानजानो लुबैदों नोंलाय बिटिसिखौलाय नोंजों रायज्लायगोन आं गाबोन बिटिसिया मा जानो नागिरदों नों मिथिया
너 전기야랑 오면은 마르치나다 그 스타일에서 마. 있나? 마르치나 마만이 발라타니 이거 나이카건 이거. 이거 수학은 라몽. 마르친 거라던다. 마르친 거 수레시진. 나이래 그타. 마르친 거 수유. 소위 마스터 하는 거 수유. 나이 비티베. 이건 나클군등. 암브레 부스트와 자등능에 마 서저버서 타나네 마마 린다우등 마마 마등 능에 이자등을 봐. 너 엔트리에 파레가 신동을 넣고 니샤오. 기타오르데? 기타오르데 정네? 저는 마포 정네? 마포 마킨타나고. 마 기타능아 능에 부스트오르 정 리베디 정 솔리에 리베디 솔리에 우막 이디 흔브라. 능. 엔티 카랍손 능이 누아는 우빈들 루등 우빈들 마등 가시 세즈반이 누아 너 우빈들 카미딩 마동능 하는 사크리 보면 나와 बेखौसो नुबाय आरो आदैनिफ्राय 비바딘 셰프랑근브라 정부 जोंखौसो नुबाय 비바딘 나길랑근 ओमफ्राय नोंसोरो बिदिसो जोंलाय मा मावदों सोरनि मा मावदों जों डेम'क्रेसि हिसाबै नोंसोर इलेक्सन गेलेहोनो हाया दावराव खालामनो नागिरो आं नोंसोर डेन्जारेस मानसि खबर मोनदों जाथ'बाय नोंसोर सेल्फिस खोथा बुंब्ला जों मानिया आंथ' गावबागाव मावदों गावबागाव सिरि जादों आं बिदि खालामाखैना र' नोंलाय बैयाव माबायाव गथ'ना जानानै दङ दे चेलेन्ज खालामदों मोजाङैनो आरोबा खालामाला हायमानि आंथ' मिथिया आदै आंथ' बेफोराव इनभल्भबो गैया आंथ' गावबागाव सिरि मावदों सिरि जादों दुम्बुरु बाजार साइडजों दावराव जादों मोजां सलिला डेम'क्रेसि हिसाबै नोंसोर सलि आंथ' बेफोरखौ गावबागाव थांथों गावबागाव फैथों मा डिस्टार्ब ओमफ्राय बिदि डिस्टार्ब दाजाथों जाहाथे नोंसोर गावखौल' नायनानै पकेट खरसा खालामनानै जों बहानि थानांगौ नोंखौ नायनो थागोन नामा जों आंबोथ' दावराव खालामखायाखैना आंलाय सोरजोंथो थादों रावजोंबो दावराव खालामाखैना आंथ' गावबागाव सिरि मावदों सिरि जादों गावबागावसो आंथ' बेफोराव खबर मोनबाय मास्टार माइना नोंसोरनो दावराव खालामदों बिदि खालामनो नाङा आं बिदियाव गैयालै आदै नोंसोरनो मिथिखायो मास्टार माइन्ड खालामनो गोसोला ओंखारबोदो जोंजों आं बिदियाव गोसो गैयालै आदै आं रावजोंबो नों बहानि जों मिथिजोबगौ खिन्थु बिदि दाखालाम डेम'क्रेसि देश पलिटिक्सआव गेलेनो हो आं बिदिखौ मोजांबो मोनखाया आं बिदियाव इनभल्भबो गैखायाना नोंसोरनो गोरलैनिफ्राय नुबोनाय माथो आंखौ आं दावराव दावसियाव गैखायानो गावबागाव मावो गावबागाव सिरि जायो सोरमोन सोर थिना नोंखौ माखौ रागबो नों बुं नों सोर थिना नोंखौ नोंथ' बारा बैसो जायाखै फैसा मोनला नों जेरै धुलायबायग्रासो जों बिटिसिखौ लाबोनायसो खोनासंनाय देलाय नों खोनाहर बेखौथ' मोजां खोनाना ला नों जों रेसपेक्ट होखायोब्रा आदै नोंसोरखौ नों मोजां खोनाना लाहर बोराबाय बेरना ब्रेन बोराब्ला एसे गाज्रि जायो खिथाहरना लाहर बोरै बोरै जादों जों समाधान खालामगोन नोंबो जाहाथे जाया आं बिदियाव जेबो गैयालै आदै आं इनभल्भ गैया बिदियाव जेबो मार्टिना सोर बहानि एनडिबि मा अरिजिनालमोन नामा बेलाय मार्टिननि नोंनि नाम फैदों नों बहानि फैसा मोनलानो जायो नोंसोरा जाथिजों आन्दलन खालामनानै लाबोनानै बिटिसि थयारि खालामनाय जों आं बिदियाव आं बिदियावथ' गैया दावराव दावसि जों थैयाखै दाबो लोगो लोगोनो मिथिबाय जों रावखौ पृथिबिखौ गिग्राबो नङा आं बिदि दावराव दावसियाव इनभल्भ गैयालै आदै नोंसोरनो नुखायो माथो नोंसोरनो नुबोखानाय बिटिसि गारना खारनांगोन नोंसोरो मिथिबायना नोंसोर होनजोबगोन थन्न मिथिबायना नों जाथा दाखालाबाय दांगौ गन्दल खालामनो नाङा आं बिदियाव गैयालै आदै खिन्थु बेयाव जों दं जों लाबोनायनिसो
खिन्थु नोंसोर मा साथा बे दुंब्रु बाजाराव मा जादों आं गैयालै आदै बेयावहाय दंला दङ आं जोङो गैया नांगौ बेखौ आंलाय नोंखौलाय मानो थगायनोब्रा बिब्दिखौलाय आं गैया बिदियाव गैया मबानि मार्टिन बि मार्टिन बा बालासानि मा बहनि म साइसबिले बेखौ सुगाजों खालामदोंमोन मिथिबायना आं गैया आदै आं बिदियाव गैया बेखौ गावखौनो गाबोन बाजाराव बे स्टाफ दाख्लाब फुरथिया फाब्लिकखौ बाहायना नोंसोर मा रोंगौ मोनदोंमोनलाय सोरनि मा बेखौ माबायदि मानसि बियो सुवारगासा नों मार्चिन बेरायनो जै मोनबा दोगोन मा गन्द' खालामदों नोंनि सिमाव मा गन्द' खालामदों नोंनि सिमाव आंनि सिमायाव थाङाखैनो आं गैयानो ना बे दंब्रु बाजाराव नोंसिनि बंस' मा सोर सोर बे अबेनि माबाया नायगोन बेखौ आं गारि बेयाव गैयानो बुफायदोंनो नों जौ थांना नायबानो लोंहोनानै जायोना नोंसोरो थिखा होजोबगोन बेखौ मिथिबायना थाल मोनदों नों नोंखौ न'आवनो सिखागोन थाल मोनदों नों आंथ' खेला गेलेदों गैयानोना नोङो बेयाव हाब जों सिखायो बांद्रायला मोजां डेम'क्रेसि देश मोजां इलेक्सन गेलेयो बे ओरै दावरा खालामदों मिथिबाय आं खिन्थु खालामाखैनो जुजिना आदै आं जुजि गैयानाबो जुजिना जुजि नोंखौ लावा ससेबो ओंखारनाय नङा सब गांसोखौ नोंखौ मिथिबायना आं नोंसोरखौ बिब्दि होननानै एथ' रेसपेक्ट होयो मानि जों माने दिनैफ्राय ना पागल जादों दिनै बा नों जेराव नोङो बिटिसिनि हाखौ फानना जाग्रायावसो दं नों बैयाव नुवा मबाइलाव नुवा नामा नों खि सरके बाजियाव थानो दादा दाखाम जों खालामाखै दासिम नायगासिनो दं जेब्ला नांगौ एक सेकेन्डआव दाव दाव होगोन मिथिबाय दे गाबोन मोजां रायज्लायगोन दे आदै दे मिथिबाय एक सेकेन्डआव जा आं जै उसुमबाय नोंखौ बाथाय आं मिथिबाय दे गाबोन मोजां रायज्लायगोन आदै दे खोनाबाय दा बैयाव मा नानैलाय दहाय मा गन्द' बै माबायाव बैयाव बिमा बारनानै आं मिथियालै आदै बेफोरखौ आं बिदियाव दा गैयाबो माबानि बे बालाजारनि सोरमोनलाय मा नाम बे माबा सिखावा मना लाग्राया जाखाव सोर बे लिंबो ओरै लिंबो जों होनो आं जों मिथिया दा आदै थांना आं बिदियाव हैनोसै गैया नै नामा अर्दार हरदो नों जाखावना सोर मार्टिन न'आवबो हुलुस थुलुस खालामदो नै गारिजों थांसै 3 नाम्बार आखौ पृथ्बीयाव गिग्रा नङा जों